लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। जों दिनै रिएक्सन भिडिअ खालामनो नागिरदों। आंबो भिडिअखौ नायाखै, दासो नोंसोरजों जमा नायनोसै। दा भिडिअआनो जाहैबाय जाम्बि जाम्बि 2खौ नायनो नागिरदों आरोना। नायबाय थाबानो जाबाय, जोंबो नायगासिनो दासो, नायाखैमोन दिनैसो नायदों। नायनोसै माबायदि भिडिअआ, नायनाय स्टाइलावथ' मोजां जागोन बायदि मोनदां। गुजुबाय थादों एसे, मैयानिफ्रायनो लोमजागासिनो दङ। मोजां नायनो र' गुजुगासिनो मुलि जानांगौ र' दा। मुलिबो जानाय जायाखै, दा जानोसै दसे। Borai. जोबथ'लायबाय, नायखांबाय। भिडिअआथ' मोजाङानो, गाज्रि नङा। भिडिअआ माबायदि जाखो कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना। आरो आंनि चेनेलाव दिनैसो गोदान नायफ्लांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे सानफ्रामबो गोदान गोदान खालामनाया भिडिअफोरा नटिफिकेसना नोंथांनिसिम थाब थाब सौहैबाय थायो। बे भिडिअनि एक्टर एक्ट्रेसनि मुङानो जाहैबाय अलंबार आरो एक्ट्रेसनि मुङा जाहैबाय बिसाम्बि। डाइरेक्सन करिय'ग्राफिया जाहैबाय मानाब लाभलि ब्रह्म। सिंगारनि मुङा जाहैबाय, मेगनफोराबो नुनाय लांला, ससमा गाननायखौ नुवाखै र'। सिंगारनि मुङानो जाहैबाय रिमाल, ओमफ्राय हिन्जावनिया जाहैबाय पुर्निमा।
बेखिनियानो आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नुवाखै डिसक्रिपसन लिंकआव होना दोनगोन आं फुल भिडिअखौ नायनो थाखाय नायबानो जाबाय नोंथांमोना आरो माबायदि जाखो जोंनि भिडिअ खालायनाया मोजां मोनदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो बोरै जाखो आरो चेनेलाव दिनैसो गोदानबा साबसक्राइब खालामना होदो लाइकफोर थुना होदो मोजां मोनैखैबा डिसलाइक खालामना होदो जेबो नङा।